हेल' गाइस मोनै आं दा बावखुंग्रि हाजो खाथियाव दंफैयो मोनसे हाजोआव थारमाने बे गल्डेन लेंगुर मोख्रा नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो आंनि खाथियावनो दङ बिफाङाव नैबे साइडआव नायबाय था देखायनो सेस्था खालामगोन आं नैबेयावनो दङ मेल्ला दङ नै नायदो ini biफां बारखोलांबाय नैबेलाय खाथियावनो दङ मेल्ला दं आरोना आं देखायनो नाजाबावगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय खाथियाव थांबाथाय खारजोबो आरोना बिसोरो गिनानै मानसिखौ बैलाय बेलाय गुदियावनो दङ बेलाय बिराद बरिया बरिया खाथियाव फैबाय दिनै खिन्थु बांद्राय खाथियावबा खारो आरो बिसोरो गुदि गुदियावनो दङ नै बैलाय ओरैबो दङ बिफां गोजौ सिनायला माने बेक साइडथिं नायबानो जाबाय हाजोआ माबायदि कहारि हाजो होनो आरोना बेखौ बारबोबाय माथो हारसिंखाय बारा गियाखै दिनै गामाखालि दस्रा दिनावबा बिराद गियोमोन बिसोरो आं दा ओइयाव लोगोफोरजों थांफिनसै ओइ लोगोफोर पिकनिक जानो फैदों जायगाया बिराद समायना सारिय'फाले हाजो ओइ गाहायाव ओंखारफिनबाय नै आं फैनाय लोगो लोगो गल्डेन लेंगुर लोगोफ्रा ओइयाव दङ आं थांसै टेम्पु गारि लाना फैदों नै लोगोफ्रा এটা কি বনাই আছে আঠা হাঁহৰ মাংস লাইফত ফাৰ্ষ্ট হাঁহৰ মাংস দেখিলোঁ কি কম হাঁহৰ মাংস
माबा नांगौमोन उनाव सुग्रा सुग्रा माबाखौ नांगौमोन देक्सि मोखांखौ मोनबा 나 뭐에 타기 걸리거든. 예스. 뭐에 걸리 메인 볼래. 존치나. 이제 캡래